एकदम बेके जेननो थांगासिनो दोङो किन्तु इ बाथ्राखौ आब' अनजालिया गोसोआव दंना गैयाबा आब' अनजालिखौ आं खावलायो नोंनि बेस्ट फ्रेन्ड एबा नोंनि पार्टीनि बारग' डिपुटि चिफ खाम्फाखौ एसे नायफिनहै नोंथाङा मालाय हाग्रामानि समस्तियाव गिदिंदों सोरनिबा समस्तियाव बेरायगासिनो दङ किन्तु सोरखौबा रैखा खालामनो थांनानै नोंनि जुदि आंगो लोगो नोंनि जुदि बेस्ट फ्रेन्ड एबा नोंनि पार्टीनि बारग' डिपुटि चिफ खाम्फाया जुदि बेहाके जोनोब्ला खोब लासिंसिं जागोन मोजां होबाय होननानै बुंनांगोन आं बे बुंनो जे बे अनजालिया बहा गिदिंबाय थादों ओइ बहा रेवानि समाजाव थांदों बहा चिफनि समाजाव थांदों बे मानो खाम्फा बरगयारिनाव थाङाखै खाम्फा बरगयारिनाव थाङाबाथ' जेनगोन थांनांगौ आब' अनजालिया खाम्फा बरगयारिनि समस्तियाव थांनानै केम्पेइन खालामहैथां अब्लासो मोननैसो भट फैगोन बेनिखायनो आब' अनजालिया बै खाम्फाखौ एसे नायहै 10टा भट बोना होनो हायोब्लाबो बिराद मोजां जागोन मान सन्माना थागोन नङाब्ला मान सन्माना थानाय नङा 2000 जुदि भट मोनोब्ला सासे डिपुटि चिफआ मोननांगोब्ला 2000 भट जुदि मोननांगोब्ला खम लासिंसिंनि बाथ्रा नोंनि पार्टीनि डिपुटि चिफ बारग' डिपुटि चिफ नोंनि आंगो लोगो नोंनि एबा बेस्ट फ्रेन्ड बिनि मान सन्मानखौ एसे नायफिनहैब्ला मोजां जायो थारमाने मा मिन्थिबायना धनजित बरगयारिया मा होनना बुङो रामसियारिया ना मा बे आसलथे पिपिएफनि समर्थकसो वेल विशार सापर्टारसो बेयावखाय जेनजानो गिनानै आंखौ बेयाव फैनो होदों आरो बिथाङा फैनो होनायखायनो दिनै आं बेयाव फैदों साबायखर धनजित रामसियारि नोंथाङा खाम्फा बरगयारि बिथांखौ जेनजानो गिनानै आंखौ फैनो होनायनि थाखाय आं 10टा भट बोनो हायो 6टा भट होनो हायो बे आलादा खोथा किन्तु बिथांनि बाथ्रानिफ्राय बे एकदम रोखा जाबाय जे बिथाङा सायाव पिपिएलनि बाथ्रा बुंबाय थायो सिङाव बियो बिपिएफखौसो मदद होगासिनो दङ नङाब्ला कि जेनगोन नङाब्ला एक्स डेपुटि चिफमोन लासिंसिं जागोन जेनबाय बायब्ला थां होननानै मानो अपेनलि बुंदोंलाय फैबाय आं दिनै मालाबा बुङो अनजालि दैमारिनि मिटिङाव रावबो दाथां मालाबा बुङो थांनानै आमोखाखौ देरहाहोहैथां मार' माबेखौ फोथायनो मोजांखौ बुंब्ला फोथायगोन नङा होमबा थ' आं दिनै बेयाव दङ जेखि जाया जों जेखौबो जों नेगेटिभै लाया